जोंनि माबायाव थाना हरसिगोन आरो बिसोरो जेसेबां थाना दङ साननै सानथामनि गेजेराव सहैसिगोन बेफोरबायदि बुंदों। NDFB सार्टिफिकेटजों काहालिपारा आसाम पुलिस हेडक्वार्टाराव फैनानै मा मोनथिलांखो NDFB केडारफ्रा मा फोरमायखो एसे खोनासंलांदो। मा माखासे गोनांथि आरो अबे बे NDFB माखासे जायफोर काहालिपारा आसाम हेडक्वार्टाराव थाखानाय बायदि माखासे डाटा थाखानाय बायदि जायफोर आसाम सरकारनिफ्राय चेक मोननाय बिथांमोननि थाखाय गोनांथि जायफोर माखासे डाटा गैयै बिथांमोननि थाखाय गोनांथि ना जायफोर जेनेरेल NDFB बे सार्टिफिकेटखौ जायफोर लादों मा खामानियाव बाहायगोन एसे खोनासंलांदो। गिबियावनो जों दा मोनसे गोनांथार निउस होनो नागिरदों आरो ना माने जों मोनसे डाउटखौ माने जों दिनै क्लियार खालामफैदों आरो मोनसे स्पेशल ब्रान्सआव फैनानै काहालिपारायाव दा जों बेखौनो गासिबो लोगोफोरनो मोनथिहोहरनो सानदों। मानो होनबा माखासे खामानिया जाफुङा बा केन्सेल जाजानो गिनानै बेनि थाखायनो डाउटखौ जों दिनै क्लियार खालामफैदों आरो माखासे खोथाखौ बेबो रायलायगोन आंबो रायलायगोन जों सानैजों डिसकास बानायनानै माने ओरैबायदि जोंनाव एक्साइटेड जादों आरो जों बे सारमोननिफ्राय खोथाखौ खोनानानै गरम जानानै गासैबो लोगोफोरनो मिथिहरनो थाखाय जोङो दा बे भिडिअखौ लाबोनाय जादों। दहाय जों माने एडिशनेल फार्स्टआवथ' जों IGP जों रायलायदों माने IGP आहाय माने बे सासे मा होनोमोन बे स्टेटमेन्ट बे सोनानै हरो बे मा होनोमोन कमिउनिटिका जों माने जों रायलायनो थांदोंमोन बिथाङा माने जों रायलायाखै आरो ना थेवब्लाबो जोङो माने एखेबारे आरोबाव फिर खेबसेबाव माने हाबफिननानै जों माने एन्ट्रि खालामफिनबावबाय आरो ना जोङो एडिशनेल SP सारजों जों रायलायथारसै होननानै आरो जों मोनसे खेबसे एन्ट्रि खालामफिनबावबाय आरो जोङो एन्ट्रि खालामनानै जोङो दसे उनाव जोङो नेबाय आरो ना जोङो आधा घन्टासो नेबाय नेनानै ओमफ्राय जोङो उनावहाय लिंफैबाय आरो ना जोंखौ रायलायनो थाखाय सारा लिंहरबाय ओमफ्राय जोङो रायलायहैबाय सार जोङो NDFB फैदों दा मोनसे आसाम पुलिसनि नटिसआव होदोंदि NDFB थाखाय 2% रिजार्भेसन बे रिजार्भेसनाव खाबु मोननो थाखाय बे मा होनो बेखौ जोङो माबानि सार्टिफिकेट माने काहालिपारानि SB ब्रान्चनिफ्राय SB हेडक्वार्टारनिफ्राय सार्टिफिकेट नांथारगौ होननानै मोनसे नटिसआव लिरनाय दं। बेनि थाखाय जोङो माने सारमोननिसिम खम लाफैनाय जादों सोंफैनाय जादों बे सार्टिफिकेटखौ मारै मोनगोन मारै मोना बेखौ डिसकास खालामफैदोंमोन आरो जों दा ओमफ्राय जोङो सावरायग्रा सारिखौ जों मोनसे फरवार्डबो लानानै फैदों होननानै माने खोन्थाबाय आरो सारा नायबाय आरो ना सारा ओरैनो आरो बेखौ नायनानै बे सार्टिफिकेटखौथ' जोङो डाइरेक्टलि नायनानै हरनो हाया माने जोङो बे नोंसोरनिफ्राय मोनसे चेक होदों ना चेक होदों होनबाय होनबा जों माने बे चेकनि थ्रुजों हरगोन नोंसिनि जोङो डाटाखौ नायगोन ओमफ्राय नोंसोर खैजन फैदों होनबाय आरोना जोंखौ सोंबाय जों 15 जन फैदोंमोन सनितपुरनि माखासे दं बाक्सानि माखासे दं ओमफ्राय जों क'क्राझारनि ओमफ्राय बुंबाय जों गासै टटेल 15 जन ओमफ्राय बुंबाय सारा नोंसोरनोबोथ' हरबा बै बेलेगाबो लांफैबाय थागोन बेखायनो जों दा माने डाइरेक्ट बिसोरो जोंनि मेन क'क्राझाराव बे सारा फन हरनानै बुंहरबाय आरो डाइरेक्ट माने गाबोननो फाथायनांगौ बेफोरबायदि माने गाव खबर मोनाखैमोननो माने जों बिजि थायोनो खामानि ओमफ्राय जों बे नटिफिकेसनखौ खिथादों आरो ओमफ्राय होमबा बिदिसो जादों मालानिफ्राय जाया अनलाइन होननानै सोंबाय बियो ओमफ्राय बुंबाय जों 15निफ्राय 1 तारिखसिम होननानै होमबालाय गोबाव बुंबावो होनदों आरो गाव डाइरेक्ट SP फोरनाव थाना थानायाव SP फोरनाव फन डाइरेक्ट बानायहरखादों गावनो ओमफ्राय गाबोन बा समफोरनि गेजेरावनो बे जोंनि बे जे लेखा फट' माबा जेनेबा बेनिफ्राय थांगोन आरो गुवाहाटि मेननिफ्राय लोगो सारा हरदों आरो ना SP सानावहाय हरदों आरो गाबोन नङाबा समनियाफोरनिफ्रायनो माने गावबागाव डिस्ट्रिक्टआव गाव बिदिनो डिस्ट्रिक्टआव खबर लानानै जुदि बाहायथ' बुरजा जागोन जों बेनिफ्राय हरनो हानाय नङा जुदि आरो नोंसोरनो हरोबा आरो माखासेफ्राबोथ' फैखागोन
गैयाबाबोथ' 4000 5000 मानसि जागोन जायखिया जाय बिथांमोना चेक मोनदों बिसोर गासिबो मोनजोबगोन आरो बिनिफ्राय गासिबो गावसोर बै चेक मोननाय सिरियालखौ नायनानैसो फारि फारि बै बुस्थुखौ लेखाखौ हरगोन जाहैबाय जेसेबांखिनि मोननांगौ बिसोर मोनजोबगोन गासिबो बिदि खोथा बुंनाया माने बिसोर ओरैबादि थने माने डाटा लिस्टखौ नायनानैसो बै सार्टिफिकेटखौ हरगोन माने बिसोर जायखिया जोंनि सिगाङावबो मोजां रेसपन्स रायलायदों आरो जोंनाव डाटा दंजोबखायो नोंसिनि पुलिस भेरिफिकेसन जानाय फैसा चेक मोननाय जों बै चेक मोननाय लिस्टजोंसो जों फारि फारि नायनानै हरगोन होनदों सारमोना दा माने जों बे रायलायनायखौ माने जों बिसोर भिडिअखौ लानो नागिरदों ओमफ्राय भिडिअ लानोथ' खाबु होआसै माने फनखौनो सोआखैलावनो दोनलांजोबबाय दा रुमावसो थाबाय नै दा जों मोनानायखाय गुवाहाटियावनो दं एखेबारे जोङो फुङावनो फैदोंमोन फुङाव फैनानै जोङो मोनाजासिम बेलासियावसो रायलायदों बेलासियाव नेबाय थायो कामिन्दी खानाव थिनहरलायबाय कामिन्दिखायाबो जोंखौ रायलायबाय बुंहरलायबाय IGP जों फार्स्ट IGP जों रायलायदों आरो IGPआ बुंबाय ओमफ्राय कामिन्दी खानाव फन हरदोंना IGPआ ओमफ्राय कामिन्दी खानि माबायाव थांबाय जों क्वार्टाराव ओमफ्राय डाइरेक्ट कामिन्दिखाया आरो बुंहरफिनबाय एडिसनेल थांनानै ओमफ्राय दाना एन्ट्रि खालामनानै दसे जों थाहैबाय ओमफ्राय उनाव एडिसनेल सारजों रायलायबाय ओमफ्राय बेखौ बुंबाय आरो दा एडिसनेल सारा माने जोंनि माबायाव थाना हरसिगोन आरो बिसोरो जेसेबां थाना दङ साननै सानथामनि गेजेराव सहैसिगोन बेफोरबायदि बुंदों बे डाटाजों लिस्टजों टर्न नायनानै गावसोर हरसिगोन आरो बिदि बेबायदि बुंदों जों बेखौनो दा माने एक्साइटेड जादों गोसोआव गरम जानानै बिराद डाउट मोनथारदों आरोना बे जिनिस लेखाजों अनलाइन हाबगोन ना हाबा साननानै जों डाउट जानानै सोंफैथारनानै जोंनि डाउटखौ जों क्लियार खालामफैनाय जाबाय ओमफ्राय जों सिरि थानो हागौमोन माखासे जोंनि लोगोफ्रा माने अनलाइन सोगौबा बिथांमोना बायसान्सनि केन्सेलफोर थांजानो गिनानै जों बे भिडिअखौ लाबोग्रोनाय जाबाय आरो दा एक्चुवेलि बे खामानियाथ' जोंनि नङामोन थेवब्लाबो माने जों डाउटखौ क्लियार खालामफैनाय जाबाय हरदों मादों जों बिदि जेबो सोङाखै सार बे आसाम पुलिसाव बे मोनसे रिक्रुटमेन्ट ओंखारदों बे रिक्रुटमेन्ट ओंखारनायाव मोनसे नटिस दङ काहिलिपारा ब्रान्चनिफ्राय सार्टिफिकेट लाबोनानै आपल'ड खालामफानांगौ बेबायदि नटिस दंखायोसो जों माने सावरायग्रा सारा बुंदों दे जाय साख्रि लागोन नङा होमबा बे बुस्थुआ लेखाखौ लांफैनो हासिगोन होननायखाय जों लायबाय नङा होमबा ओमफ्राय बे बुस्थुआ बै नटिसाव होथारदों दे काहिलिपारानिफ्राय लाबोथारनांगौ नङा होमबा काहिलिपारानिफ्रायसो जुदि बिनिफ्राय होदों बायदि सावरायग्रा साराबो दं नङा होमबा आरो सावरायग्रा साराथ' एसखौबो नङा होमबा प्रेसिडेन्ट जुदि बिनिल' साइन थायो बिथांमोनाथ' रेसपन्स होखानाय नङा दाथ' बे खोथा बुंनायथ' सारा बे माने रेसपन्स होथारैबो होननानै बुङाखै माने बेजों नायनानै आरो डाटा बै डाटाखौ जायहा नैबेयाव नामबो दङ जाहैबाय ओमफ्राय जायहा डाटायाव नाम दंखायो माने चेक मोननाय भेरिफिकेसन जानाय बेजों मिलायबासो नैबे लेखाजों बै चेक मोननाय डाटाजों नामजों मिलायबासो माने सारमोना दा जोंनो गावसिनिफ्राय नैबे काहिलिपारानिफ्राय लेखाखौ जाहैबाय क'क्राझार थानायाव हरगोन आरो बेबायदि बुंदों सारमोना बेनो आरो खोथाया माने बिथांमोनहा बे एक्स इन्डिभिसनि अनगा माने बे 2% खथायावहाय माने बिदि लेखाखौ लांला नङा होमबा बे पाब्लिकफ्राबो आलदा मानसिफ्राबो बिसोरो माने हानाय नङा आरो बे लेखाजों माने डाइरेक्टलि हरनाय नङा माने गासिबो बै बाय'डाटा नायगोन ओमफ्राय बे सेटखौबो नायगोन होननानै बुंदों सेटखौ नायगोन ओमफ्रायसो हरगोन भिडिअआ बेनोमोन आरोना बेनोमोन माने जों लोगोफोरखौ क्लियार जाथों होननानै सोरबा डाउट दंबा होननानै गासिबो क्लियार जादों जों दिनै जेसेबां सोंनानै मोनदों बे भिडिअखौ जों नोंसिम शेयार खालामनाय जाबाय आरो गोजोनथोंसै दे लोगोफोर बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय